Hello everyone. गासैबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय स' लोगो नोंथांमोन दिनै जोङो नैबे गोरलै सलुशननि बे अनलाइन प्लेटफर्मनि गेजेरजों मोनसे अनलाइन लन्च खालामनो नागिरदों अनलाइन सोलोंनायनि मोनसे सुबिदा खालामनो नागिरदों आरो बेवहाय जा 2025 मायथाइयाव जायफोर एसएससि जेडि खौ होगोन बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ जोबोर स्पेशल जागोन जों मोनसे बेवहाय 2025 एसएससि जेडि खौ टारगेट खालामनानै मोनसे बिदिनो अनलाइननि गेजेरजों भिडिअ लन्च खालामनो नागिरदों दा बेवहाय एसएससि जेडि आरो फैबाय थानाय जायफोर आरआरबि बे 12 पास आरो ग्रेजुएशन को फोकस खालामनानै बे भिडिअफोरखौ बानायनाय जागोन आरो जोंनि गेजेराव गासैबो क्वालिफाइड टिचार दङ आरो थांनाय एसएससि एग्जामफोराव गोबां माने एग्जामफोरखौ पास खालामनाय जोंनि गेजेराव दङ इंलिश सार इंलिशनि थाखाय एक्सट्रा सार दङ आरो बिदिनो जीकेनि थाखाय एक्सट्रा सार थागोन बेनिफ्राय मेथ्सनि थाखाय एक्सट्रा सार थागोन आरो आं गावनो नोंथांमोनखौ साइन्स फोरोंनाय जागोन साइन्स रिलेटेड माखासे कुइसनफोरखौ फोरोंनाय जागोन नै जोंनि गेजेराव दङ नैबे सार बिथां अदित बर' सार बिथाङा इंराजिखौ गासैखौबो फोरोंगोन नोंसोरनि कनसेप्ट क्लियार खालामनो हागोन आरो माखासे एमसिकिउ पेटार्नखौ नायनानै बा लेटेस्ट पेटार्नखौ नायनानै बिथाङा मोजाङैनो फोरोंगोन आरो बिथाङा थांनाय आरो नैबे देग्लायबो एसएससि जेडि आरो बिदिनो माखासे एसएससि रिलेटेड एग्जामफोरखौ बिथाङा क्वालिफाइ खालामनो हादों आरो जोंनि गेजेराव दङ बिथां कामेश्वर बर' सार बिथाङा इन्डियान हिस्ट्रि जिअग्राफि बायदि बेबायदि माखासे जीके आरो कारेन्ट एफेयार टपिकफोरखौ बिथाङा फोरोंनाय जागोन बिथाङाबो एसएससि जेडि आरो एसएससि बे माखासे एग्जामफोरखौ बिथाङा पास खालामखांबाय आरो बिथाङाबो रोंखा राखा सासे फोरोंगिरियानो स' बे आरो दङ सासे मेथ्स फोरोंगिरि बिथाङा जोंनि गेजेराव दा गैथ'वा बिथांखौ मालाबा सम मोनब्ला नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनाय जागोन दानिया कामेश्वर सारा फैबाय थानाय एसएससि जेडिजों रिलेटेड मा बुजायगोन बेनि सोमोन्दै गावनि खुगानिफ्राय एसे खोनासंदो नोंथांमोना खुलुमबाय आंनि मुङा कामेश्वर बर' आङो दायो जाय एसएससि जेडि बे एसएससि जेडि खौ टारगेट खालामनानै आङो मोननै साबजेक्ट फोरोंगोन मोनसेया जाबाय जीके आरो मोनसेया जाबाय रिजनिंनि गासैबो सिलेबास कभार खालामनाय जागोन आरो जुदि नोंथांमोना सापर्ट होयोबा क्लासा दैलि जागोन क्लासा दैलि जाखागोन जीकेआबो दैलि जागोन आरो रिजनिंआबो दैलि जागोन बाकी गासै टिचारफोराबो इंलिशखौ दैलि खालामखाबाय थागोन बेयावहाय जेबो टेनसन गैया आरो गासैबो जोङो जा स्टाफ दङ गासैबो पास जाखांजोबनाय जा एसएससि जेडि गासैबो पास जाजोबनाय आरो देग्लाय 2024 आव गुबुन गुबुन एग्जाम पास जादों आंबो एसएससिनि सिपिअखौ अलरेडि पास खालामखानाय ओंखायनो सानो जे जोंखौ मोजां फोरोंनो हागोन ओंखायनो जाय बिथांमोना एसएससि जेडि एप्लाइ खालामदों जइन खालामनो हागोन क्लासाव फ्रि अफ कस्ट फ्रि फोरोंखागोन खायसेबो नाङा गासैबो भिडिअ माने नायनानै मोजाङै सोलोंना लाबानो जाबाय आरो एग्जामा बारा दिन गैखाला फेब्रुवारियाव जागोन ओंखायनो आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन होननानै गोजोनथों दिनै बेयाव अनलाइन प्लेटफर्माव 1885 निफ्राय 1907 सिम क्लास जागोन ओंखायनो जाय बिथांमोना दिनै मडार्न इन्डियान हिस्ट्रिनि क्लास नायगोन होननानै सानो दिनै नोंथांमोना इउटिउब चेनेलाव नायनो हागोन गोजोनथों जायफोर फरायसा बिथांमोन जायफोर एस्पायरेन्ट बिथांमोना फैबाय थानाय एसएससि जेडि 2025 खौ टारगेट खालामनानै प्रिपारेसन खालामगासिनो दङ बिथांमोना नैबे गोरलै सलुशननि गेजेरजों फ्रि अफ कस्टआवनो माखासे टपिकफोर सोलोंनो हागोन दा बेवहाय इंलिश थागोन कारेन्ट एफेयार थागोन आसामनिथ' बेवहाय इम्पर्टेन्टखौ बेवहाय सिलेबासखौ नायनानै होनाय जागोन मडार्न बे हिस्टरि बा जिअग्राफि बेनिफ्राय इन्डियान हिस्ट्रि कारेन्ट एफेयार जिअग्राफि बायदिसिना रिलेटेड कुइसनफोरखौ बे अनलाइन प्लेटफर्मनि गेजेरजों गोरलै सलुशननिफ्राय नोंथांमोना न'आव थानानैनो सोलोंनो हागोन